हाग्रामा सारा सरि बिदि जानाय नङा देरहाखांनायनि बावैसो साननि उनावनो सासे मिनिस्टार मोननायनि खौरां दा बेनि गेजेरावनो खोथा ओंखारगासिनो दङ सरन बर' एमएलए सारनि उदालगुरिनिफ्राय दा सरन बर' सारा मा बुंदों आं बे फुटेजखौबो होगोन नोंथांमोननो आरो दा जिखिनि खामानि सोलिगासिनो बा सोलिनो थांगासिनो गामि गामि लामा दालां स्कुल फरायसालि आरो पिएचसि हस्पिटाल जेराव दङ बैफोर आरो माखासे मेन डेभेलपमेन्टआथ' बैफोरनो नांगौ नालाय बेफोरनि सायाव मा मावनांगौ गामियारिफ्राबो रल दङ बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन नंगौ नङा नोंथांमोना सायख'नानै ला आरो मतामतखौबो खालामनानै ला। মই আনুষ্ঠানিকভাৱে তেনেকুৱা খবৰ পোৱা নাই আপোনালোকৰ মাধ্যমৰ যোগেদিহে মই দেখি আছোঁ তো কি হয় এতিয়া চাওঁ মই বাট চাই আছোঁ মানে কেনেকুৱা ধৰণে যদি মিনিষ্ট্ৰী আপোনালোকে লাভ কৰে তেনেহ'লে কেনেকুৱা ধৰণে আপুনি আগবাঢ়িম বুলি চিন্তা কৰিছে পালেতো ভাল লাগিব যিহেতু বিধায়ক হিচাপে প্ৰায় 10টা বছৰ হ'বই মোৰ প্ৰায় তো 2016 চনত আমাৰ চৰকাৰ আছিল তেতিয়াওতো নহ'ল যোৱাবাৰতো আমি চৰকাৰত থাকিব নোৱাৰিলোঁ হেগত যদি এই সুযোগটো পাই মই খুবেই ভাল পাম नोंथांमोना सरन बर' बिथां एमएलए सारनि खुगानिफ्राय माखासे बाथ्रा राव खोनानो मोनबाय दा आं मेन बुंनो साननाया बेसो जोङो इलेक्शन टाइमाव उनाव मोन दामोनहाय दानो मोनखानांगौ 500,000 बाबो जाखानांगौ उनाव नायफिना जोंनाव नैबे खोथाया ओंखारो नाथाय नोंनि 500,000 मोनजानाया नोंनि फिसा फिसौनि थाखाय इन फिउचार बिसिबां जि लस जादों जों बेखौ साना आरो मानसिनो जोङो दा पलिटिकेलि बुङोब्ला राजखान्थिनिफ्राय राजखान्थियानोथ' जेखौबो मावजोबो नालाय मेनलि निड्सफोर जाय नांगौथि होनोब्ला जोंनि थांनानै थानायाव इन्डिभिजुवेलिखौ दोनथ'बाव दा न'निसो दावराव जालायगासिनो दङ बेखौ दोनथ'बाव न'आथ' थानो आन्था दंजोबखायो मोजां लामा नांगौ जोंनो मोजां फरायसालिफोर नांगौ फिसा फिसौफोरनि थाखाय आरो मोनसेया जाहैबाय देहा फाहामसालि नैबे मोनथामाबो मास्ट जोंनि थाखाय गोनांथार बेलेगा जागथाग होनजायो दा बिनि गेजेरावनो गोबांथार गामिफ्रा डेभेलप जानांगौमोनब्लाबो जानो हायाखै मानि थाखाय जोंनि गामि ओनसोलफ्रावबो गोबां गोरों गोरों मानसिफोर थायो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो गावबुरा थायो दा बिथांमोन गेदेरमाफोर सारमोन नोंथांमोन गोजौ गेदेरफ्राबो माखासे दायित्व रल दङ बाव सोरबा थिकादारखौ सोरबा फाइनान्सारफोरखौ बिसोरनो मावखागोनहाय मावथों होननानै थाबाय थाबाल' जाया माब्लाबा समाव पलिटिकेल लिडारफ्रा नोंनि गामिखौ अबेखौ नायजेननांगौ जानानै नुस'नैयाबो जानो हागौ आरो सोरबा खबर हैग्राबो गैयाबो जानो हागौ अब्ला थालांबाय ओमफ्राय डाइरेक्ट इनडाइरेक्ट मा जानोसै जोंनिखौ नायखायाहाय नायाखै जोंना डेभेलपआनो गैया बिदि भटल' बिदिनो फैबावथों र' जाहैनोसै बेखायनो गामियावबो जोंहा गेदेर गोलावफोर थायो नालाय लिरनो फरायनो इसिबां रोङाब्लाबो खुगाजोंहाय बुंनो मानो साहस गोनांफोरथ' दङ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुरा बिथां सारमोनाबो गामिनि मानसिफोरखौबो लानानै एमएलए बा एमसिएल बा इएमफोरनाव गाव गावनि समस्थिनियाव निस्सय खोमायाव सोहैनांगोन बुंहैनांगोन मानो होनोब्ला जों उखैयोब्ला नोंनो रेडिथ' बानायनानै होनो हागौ नाथाय नोंनो दौनानै होनाय नङा रावबो नों गावनो खननानै जानांगोन बेखायनो दै गाङोब्ला नों बिनानैबो लोंनांगोन जेब्ला डेभेलपमेन्टखौ लुबैदोंब्ला बैफोरबायदियाव गामियारिफ्राबो गेदेर रल दं दै मानो होनोब्ला गोबांथारा थिकादारफोरनि सायावल' नेनानै थायो ओरै थालांजोबसिगोन आरो थिकादारा बोरैबा सिगांथ' ओरैबायदि जाबोदों खामानिया लानानै थांबाय खायफा इनकमप्लिट खायफा मावाखैनो टेन्डार माबानानै जानानै इन्जिनियारजों माजों डिपार्टमेन्टनि लिडारफोरजों मिलायनानै फैसाया साफा खामानियाथ' हरखांबायमोन ओमफ्राय लिडारा फाथायानो गैया टप लिडारा हरखांबायमोन निसिन्थ' खामानिया नैबेफोरबायदि जायो बेखायनो गामियारिफोराबो मेन रल दङ गावबागाव गामिखौ समाजखौ आरो डेभेलपमेन्टखौ नायनायनि थाखाय आंनि बुंनाया बे जाहैबाय सोरखौबा बुजायनाय नङा जाय रियेलिटि आरो मोन्दांथि आरो जायखौ जोङो एसेब्लाबो सार्भे खालामनानै मोनो बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनायसो बेखिनि आरोना रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनांगोन जाहाथे मोनफ्रोमबो गामिनि समाजनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गावबुराफ्रा नुहैयो बेखिनियानो लाभ इउ अल